बर'नि सासे राफोद जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारि, जायनि मुङा दुलाराय बर' हारिजों लोगोसे हादोराव खोब चर्चायाव दङ। ISLनि हायद्राबाद FCनि गेलेगिरि हलिचरन नार्जारिया फिन भारतनि माहारियारि जोलुर टीमआव जायगा मोनफिननाय खौराङा जोंनि बर' हारियाव जोबोद रंजानाय लाबोदों लोगोफोर। नाथाय मैया दाखालिनिफ्रायनो ससियेल मिडिया एबा फेसबुकआव माखासे फेक एबा स्प्रिट नंखाय रादाबा गोसारगासिनो दङ। जोंनि गेजेराव फेसबुकआव गोबां सावरायनायखौ जों नुनो मोन्दों दि बर'नि मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया फिफा वर्ल्ड कापआव भारतनि जानानै गेलेनो मोनगोन होननाय खौराङा आबुङैनो नंखाय लोगोफोर। मानोना जोंनि माहारियारि फुटबल टीम इन्डियाया 2020 काटाराव जानो गोनां फिफा बुहुम कापआव गेलेनो खाबु मोननाया गोजानसै। दा आथिखालाव माखासे समनि उनाव जोंनि माहारियारि फुटबल टीम भारतआ मोननै हादरनि हेंथायै फिफा वर्ल्ड काप 2022 नि क्वालिफाइ मेट्स गेलेगोन। नाथाय बे मेट्सआव देरहाब्लाबो जोंनि भारत हादरा फिफा वर्ल्ड कापआव गेलेनो मोननाय नंला। मानोना जोंनि भारत हादरनि फिफा रेंकिं आरो एशिया रेंकिंआ जोबोद गोजानाव। एशियायाव जोंनि इन्डियाया 15 रेंकिंआव दङ। दा जों फिफा वर्ल्ड काप काटार 22 नि थाखाय एशियानिफ्राय दरबाल' हादरा गेलेनो खाबु मोनगोन। दा जोंनि भारत माहारियारि फुटबल टीमआव आथिखालाव ISLनि फाइनाल जाजासिमाव 35 सेलेक्टेड प्लेयार खालामदों। बेनि गेजेराव जोंनि हलिचरन नार्जारि हायद्राबाद FCनि गेलेगिरि बिथाङाबो बे सेलेक्टआव जायगा मोननो हादों। आरो बेनि फाइनाल सेलेक्टआ ISL फाइनाल जाखांनायनि उनावसो सेलेक्ट जागोन। बेवहाय 28ल' प्लेयारा जोंनि इन्डियान नेशनेल टीमआव जायगा मोनगोन। आरो बे इन्डियान नेशनेल टीमआ 2022 फिफा वर्ल्ड काप क्वालिफाइ मेट्सनि थाखाय गेलेगोन। आरो बेवहाय जोंनि हलिचरन नार्जारिया जुदि 28आव फाइनाल सेलेक्टेड जायोबा गेलेनो खाबु मोनगोन। दा ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय बे खौराङा नंखाय लोगोफोर। आं दिनै नोंथांमोननो क्लियार खालामना होबाय, जोंनि नेशनेल फुटबल टीम इन्डियाया फिफा वर्ल्ड काप काटाराव जानो गोनां 22 बुहुम कापआव गेलेनो खाबु मोनला। मानोना जोंनि बे फुटबल टीमा फिफा वर्ल्ड कापनि थाखाय जि रेंकिंआव दावखोनांगौ बे दावखोनायाखै। जोंहा वर्ल्ड फिफा रेंकिंआव इन्डियान टीमा 100नि गोजौआवसो दंहैयो। जुदि फिफा वर्ल्ड काप गेलेनो थाखाय जोंनि इन्डियान टीमा क्वालिफाइड जानांगौब्ला एशियानि 5 रेंकनि गाहायावसो फैनांगोन। 1 2 3 4 5 जोंनि एशियानिफ्राय जापान, काटार, ओमफ्राय मा हादरमोन आं जायखिजाया गोसोआव गैया लोगोफोर। बै हादरफ्रा गेलेनो खाबु मोनगोन। काटारा हस्ट खालामनाय हिसाबै बेवहाय गेलेनो अलरेडि मोनगोन। आरो बेहा काटारा जोंहा जोबोद गोरा टीमखा। दा इन्डियान टीमा 2026आव जानो गोनां फिफा वर्ल्ड कापआव जुदि दानिफ्रायनो स्ट्रं जायोब्लासो गेलेनो खाबु मोनगोन। आरो बेनि उनाव जानो गोनां 2030 फिफा वर्ल्ड काप, जोंहा 26आव जानो गोनां फिफा वर्ल्ड कापआव 46टा टीमा गेलेनो खाबु मोनगोन। एबा वर्ल्डनिफ्राय 46टा हादोरा फिफा वर्ल्ड काप गेलेनो खाबु मोनगोन। बेनि गेजेराव जोंनि एशिया हादोरमानिफ्राय 8 बा 9 बेसिबां टीमा गेलेनो खाबु मोनगोन। बेवहाय जोंनि इन्डियान फुटबल टीमाबो चान्स मोनहैनो हागौ लोगोफोर। दा जों फेसबुकआव ससियेल मिडियायाव बैफोर गोसारनाय खौरांफोरखौनो आं दिनै नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोदों। जोंनि इन्डियान टीमाथ' गेलेनो मोनखाया। आरो हलिचरना जिखिनि जाया मानो जोंनि नेशनेल टीमआव जायगा मोनोब्ला बियो जोंनि थाखाय जोबोद देरगाथाव जानो हागौ एबा गोजोनथाव खौरां होननानै जों बुंनो हायो। सिगाङावबो जोंनि बर'नि राफोद गेलेगिरि हलिचरन नार्जारिया इन्डियान नेशनेल फुटबल टीमआव जायगा मोनखादोंमोन। नाथाय माखासे बोसोर नङा, देग्लाय बोसोराव एसे सिगां बोसोराव हलिचरन नार्जारिया दुरबल एबा लोरबां गेलेनायनि थाखाय जोंहा नेशनेल टीमनिफ्राय बिथांखौ बरननानै दोनथ'दोंमोन। आरो देग्लाय ISLआव बिथाङा हायद्राबाद FCनि जानानै जोबोद मोजां पारफरमेन्स एबा गेलेनानै दिन्थिनो हानायनि थाखाय जोंहा इन्डियान नेशनेल टीमनि कच मानाव गेदेर जोंहा बिथाङा हलिचरन नार्जारिखौबो 35नि लिस्टआव सोसननानै दोनथ'दों। आरो बेनि फाइनाल सेलेक्टआ जोंहा ISLनि फाइनाल जोबखांनायनि उनाव 28सानि फारिलाइयाव जुदि सोसनोबा कनफार्म जागोन। अब्ला आं नोंथांमोननि सेराव निउस लाबोफिनगोन लोगोफोर। बेखिनि भिडिअखौनो आं फोरमायहरनो थाखाय जाहाथे क्लियार जायो गोरोन्थि बुजिनायनिफ्राय। आरो बैफोरबायदि नंखाय रादाबखौ आबुङै मिथिया जासे जाहाथे जोंनि गेजेराव फोसावनानै होआ। गोबाङानो गुलुं गुजुं जायो। जों दा फेसबुकआव नुखाबाय जोंहा बेफोरबायदि गुलुं गुजुंखौ। बेनिखायनो आं खावलायहरबाय लोगोफोर, गोजोन्थों।